Good evening, Khulumka, Chubai, Juju, Sarikaham, Ang Poilano Hambaya Farnai, Sini Moharazano, Boje decision Lamani, Obna welcome Kayo, Chinijo to candidates, no, best of luck, all the best to all the candidates. All the best to all the candidates and congratulations. Sini je Maharaja decision lamani obna welcome khayo ar always ang chini buba grabai na tongnai agi bo tongo tipra motha party star ongya sini sakang chini buba gram कांग्रेस तंगमानी कांग्रेस नि बुआफ्रु आ जोराव कांग्रेस नि प्रेसिडेंट बांगियाखो आ जोरानि जोरानो सिंचिनि बुबा ग्राबै तंगो तावबो तंगो उलुबो तंगनाय बुबा ग्राना अलवेज सपोर्ट खायनाय अनेक बरक साजा आगे जे बुबा ग्रानि लगे ता थांदे ब कांग्रेस नि प्रेसिडेंट होनाय जों बौनि कक मानिया बिकज जों बुबाग्राना हामजागौ ब कांग्रेसनि प्रेसिडेंट अंथं अंयाथं जेसा अंथं जों जोंनि बुबाग्रानि लगियाव बिनि उनाव एनजिअ स्टार खायखिया जों तिप्रा मथा पार्टी पलिटिकल पार्टी अंनायनि जों सायमानिया उनाव हिंखाय जोंनि तिप्रा मथा पार्टी अंखा बिनि उनाव 2021 आं कैंडिडेट सानजागिया जोंनि महाराजा साकानो नों बासादि मा बासानाय कन्टेस्ट माखायनाय जोंनि बुबाग्रानि डिसिसन बायनो कन्टेस्ट खायखिया बिनि उनाव आं कुनो एम रबो सानजागिया जोंनि महाराजानो माया नांगै एम स्राम रेखा सामुं खायनायनि बागै आं ट्राइ खायखिया आंनि बेस्ट लेभेलाव हिंखाय चिनि एरियाव आं सामुं खायनायनि ट्राइ खायखिया बुनि बाय आं चिनि बुबाग्रानो बेलाखिया हामबाया फर थैंक यू बुबाग्रा जे 2021 एलाकानि रिप्रेजेंटेटिव अंगय पब्लिक रिप्रेजेंटेटिव अंगय इलेक्टेड रिप्रेजेंटेटिव अंगय सामुं तांनानि बागै अपॉर्चुनिटी रिमानी बागै आंबो ट्राइ खायखिया आंनि बेस्ट लेभेलाव आंनि बुलोक दङ हिंखाय आं जोंनि एरियानि जत बरक दङ आंनि ताखौ बखौ सोंनो जतनो आं माप सानो आंनि किसा एटिट्यूड दङ बाक्सा बरक सा आंनि एटिट्यूड दङ होनै इगो प्रब्लेम दङ होनै आव आंबो एग्रिनो माप खायदि आनी कॉकरोच सामनी जाय दं हिंखाय बा आनी सामुरुक तांमानि हामिया दङ बा मिस्टेक दङ हिंखाय बर'नि मिस्टेक अंगै मानो जोंनि बुबाग्रा जे डिसिसन लामानि अपना जों जत वेलकाम माखायनाय बो जे डिसिसन नाव काहामनि बायनो डिसिसन नागौ बनि डिसिसन मिस्टेक अंगै मानिया आं अलवेज जोंनि बुबाग्रा बे दङ जोंनि बुबाग्राना आं सापर्ट खायनाय जोंनि बुबाग्राना याकारै आं कुनो पार्टी थांला तिप्रा मथा पार्टी आं जे जों खायखिया बा तिप्रा मथा पार्टी हेसरि सगा एनजिअ बा जोंनि बुबाग्रानि लगियाव जों कांग्रेसनि टाइमनि जरा दंमानि जे मो पार्टी अंनाय बा जों अरा पोस्ट पोजिशन मोननाय टिकेट मोननाय अबाहिरक न आसावै वानसगै जों जोंनि तिप्रा मथा पार्टी खायमानिया जोंनि बुबाग्राना हामजावै से जों तिप्रा मथा पार्टी दंगौ उनावबो जों दंनाय आर जोंनि बुबाग्रा जोंनि बाहाय जे वानसगौ काहामनो वानसगौ बो कुनो दिनो हामिया वानसगिया गोबांबा बरक गोबांबा कक रक सायमानो आं
chini je tabok party ni je candidate jotono congratulation sung je tabok kaisa party tongo e party no sung makai nai e party ni logi no sung matong nai sini party ni kaham ni bai sung mawan sok nai bahai ke sini party no power ro sung to phene edisio sini tibra saruni bagai sung jo to than sang sang makai nai thasingo ang no kok salai kya je post position of permanent ya post position kebuni by permanent ya thik omahino last 5 years angbo jora mankha sini bubagra by opportunity rujakha samung khainani by area wo sini tipra sarong ni bagai samung khainani bagai angbo try khaikya 100% angbo manya je mansak je manmani try khaikya ani best level best ang try khaikya thasingo ang nogo kok salemani sini nogo ani ma be kok salekya ani babu be kok salekya ani dara be kok salekya ani ama saka je sini maharaja no bubagra no khulumai phaidi nai sini bubagra afro pele se kare bo guwahati thang paikya abun bai malai malia Facebook live ni bisingtai ang through Facebook live chini bubagra no khulumka asuno sanai jotono hor kaham thank you